खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनायखौ गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय। जोङो नोंथांमोननो जोंनि भिडिअनि गेजेरजों बेबायदिनो मागो फोरबो फालिनाय बेलागुर सावनाय बिनि सायाव नोंथांमोननो गोबां भिडिअ लाबोबाय थादों। दा जोबथा दिनैनि फोरबो मागो फोरबोनि बेलागुर सावनाय बे सावनाय हाबाफारिनि सायाव नोंथांमोननो माखासे हाबाफारिफोरखौ दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। थारैनो बे समाव हसनापुर गामिनि बे आबाद फोथाराव जानाय सानसेनि हाबाफारि बर'फोरनि नेमखान्थिखौ लानानै खौसेथि बर' सुबुं आफादा बे हाबाफारिखौ खुंदोंमोन। थारैनो बे समाव दिनै बे हाबाफारिनिनो जोबथा हाबाफारि बे समाव बेलागुर सावनाय बे बेलागुर सावनाय हाबाफारिफोरखौ जोङो नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नागिरदों। बे समाव जिहेतु बेलागुर बे मोनथाम बेलागुरखौ सावनो थाखाय गिबि हिसाबै बिथांमोना आलासि लिंना लाबोदों। थारैनो बे आलासिफोरा बे दिनैनि बेलागुर सावनाय हाबाफारिफोरखौ जागायनो नागिरबाय। थारैनो बे समाव बे बेलागुरनि माखासे नेमखान्थिफोरखौ जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नाजागोन। थारैनो बे समाव जोङो बे बेलागुर सावनायनि माखासे नुथाय बा बेलागुरनि नेमखान्थिफोरखौ जोङो दिन्थिनो थारैनो बे समाव बिथांमोना बेलागुर सावनाय बे सावजेननो थाखाय गोबां माखासे नेमखान्थि दं, बर'नि नेमखान्थि बेफोरबायदि बिथांमोना बे नेमखान्थि बायदियै आलारि बाथि सावदों, धुप जरा गय जरा बायदि रोखोमनि जोंनि बर'नि नेमखान्थि बायदियै बेयाव थालिर लाइजौ बे लाइजौ बायदि लानानै बिथांमोना आर'ज गाबगोन। थारैनो बे समाव जोङो बिथांमोननि सारिगिदिं हान्थु खेरायनानै बे बेलागुरनि फारसे सानजा फारसे बिथांमोना हान्थु खरायनानै आर'ज गाबनायनि मोनसे लाहार फाहार खालामदों। बे समाव जोङो बिथांमोनखौ नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिफुंनो नाजागोन। बे समाव गोबां आइजोफोरबो बेयाव बाहागो लादों। बे गामिनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बे समाव बाहागो लानानै दिनैनि हाबाफारिखौ दैदेनलांनो नागिरदों। थारैनो बेयाव दौरि बिथाङा दिनैनि बे आर'ज रायसनदों। जोबथा पुस दाननि अक्ट'खौ हामलायनानै आरो फैगोन माग दाननि सेथि अक्ट'खौ जों आलो गोजोननि हास्थायना बरायनायखौ आसा फारिनानै दिनै जों बे आसार खान्थि बायदि बेलागुर सावनायनि हाबाफारिखौ मावफुंनो आखाइ फारनै खबजबना हान्थु खेरायनानै आफा इसोरनियाव बोर बांसा हास्थायनानै जों हाबाफारिखौ जागायलांनोसै। आरो सोरजिगिरिया जेब्लायबो आलो गोजोनै जोंखौ गावनि गुवार संसाराव दैदेनलांथों, रुजु रुमुयै जोंखौ बेखौनो जों बोर बांसा हास्थायनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जागायलांनो होननानै आखाइ फारनै खबजबना हान्थु खेरायना आलारि बाथि सावनानै गय फाथै जरा लाइजाम लाइस्रि बना जों आफा इसोरनि बोर बांसाखौ हास्थायबाय। सावनाय बे समाव जों बेलागुर सावनाय होनोबा बेखौनो बेलागुर सावनाय होनो। आरो बे समाव गोबां आबादारि बिथांमोना बेलागुरनि साजों जोंनाय लोगो लोगो रंजानाय मोनसे दै होनाय बेखौ जों नुनो मोनदों। थारैनो बेयाव आइजोफ्रा माखासे आर'ज गाबदों। थारैनो माबा मोनसे बिथांमोना गोदोनिफ्रायनो सिबिबोबाय थानाय बायदि बिथांमोना माबा मोनसे हास्थायनानै गोजोनखौ हास्थायनानै बिथांमोना बे समाव बेबायदि नेमखान्थिजों बे बेलागुरखौ सावबाय। दा बेलागुर सावनाय समाव रंजाबाय। बेलागुर सावनो थाखाय जाय बिथांमोना नेदोंमोन बिथांमोना दा ज' रंजा बाजा मोसानाय बेबायदि रंजानायनि गेजेरजों दिनै बे मागो फोरबोनि बेलागुर सावनाय बे हाबाफारिखौ बिथांमोना मावफुंबाय। आरो बे मावफुंखांनायनि गोजोननायजों
रंजानाय माखासे बिथांमोननि रंजानाय थारैनो बे हसनापुर गामिनि फोथाराव दिनैनि बे बेलागुर सावनाय हाबाफारिया जोबोद मोनसे मोजां थासारिजों जाफुंदों बेखौ जों नुदों थारैनो जों गेजेराव हाबलांनि गेजेर फारसे एकबार दिनै 24 लाइन्सखौ गिबियावनो बरायग्रोनाय थाबाय जोंनि सानजारि नोगोर मागो फोरबो आफादनि जानानै बानजाय आफादनि जानानै आं गिबियावनो बिथांमोनखौ बरायनाय थाबाय जोंहा दिनै मागो फोरबो दमासि फोरबोखौ जोंनि हस्तिनापुर गामियाव जा गाजा गोमजायै हाबाफारिखौ जों लानाय जादों बेयाव जोंहा जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै जोङो गिबिनिफ्राय लाजेननानैबो फिथा सावनाय हाबाफारि बिदिनो फिथा देनाय जुमाय संनाय आरो बेफोरबायदिनो जोंहा गोबां बर' हारिनि माखासे जोङो फिथाखौ माबायदि सावो फिथाखौ माबायदि देनानै सावनानै माबायदि जायो आरो बेजों लोगोसेनो जोङो जोंनि माहारिनि जा जोङो फिथा सावनायजों लोगोसेनो बर' हारिया माबायदि मोसानायजों लोगोसे गाननाय जोमनाय जोंनि इयुननि गथ' जोलैफोरखौ सेंग्रा सिख्लाफोरखौ जों माबायदि फोरमायनाय बेफोरखौ जोङो दिन्थिफुंनो हादों जोंनि सानजारि नोगोर मागो फोरबो आफादनि जाबायदि बानजायनाय बायदियैनो जोङो बानजाय आफादनि जानानै जोङो गोबां गोजोननाय मोन्दों दिनै जों दिन्थिफुंनो हानाय बायदि मोनबाय जोङो दिनै गिबिनिफ्रायनो जागायजेननानै दिनै जोङो जोबथि बेलागुर सावनाय हाबाफारि बे बेलागुर सावनाय हाबाफारिखौबो जोङो दिनै मावफुंनो हानाय बायदि मोनबाय गासिबो जोंनि हस्तिनापुर आरो सानजारि नोगोर सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायजों लोगोसेनो बेनि सिङाव थानाय जोंनि हस्तिनापुर गामिनि गासिबो रायजो राजानि हेफाजाबजों लोगोसेनो जों दिनै बे मागो दमासि फोरबो फालिनायजों लोगोसेनो बेलागुर सावनाय हाबाफारिखौबो जोङो जाफुंसार होनो हादों बेनि थाखाय जोङो गोजोननाय मोन्दों आरो गासैनिबो रायजो राजानि मोनफ्रोम जोंनि सानजारि नोगोर रायजो राजाफोरनिफ्रायबो जोङो गोजोन हामलायनायखौ जों गिबियावनो बावहरजेननाय थाबाय इयुनावबो जों बेफोरबायदिनो जोंनि हारिनि जोंनि जा मागो दमासि फोरबो फालिनाय बे हाबाफारिखौ जों उनाव जाहाथे दिन्थिलांबाय थानो हायो दिनै गामि बिथोराव जों खिन्थिनानै जा माखासे उन्दै गथ'फोरनिफ्राय लानानै गासिबो सेंग्रा सिख्ला बोराय बुरि माखासे गोमालांनाय आसार खान्थिफोरखौ नेम निथिफोरखौ जों दिनै दिन्थिफुंनो हाबाय बेनि थाखायनो जोङो जोबोर गोजोननाय मोनबाय बेनि थाखायनो जोङो सानजारि नोगोर मागो दमासि फोरबो आफादनिसिम जोङो खुंफुंनानै हरनो थाखाय जोङो जोंनिफ्राय रोजा साबायखर बावहरनाय थाबाय गिबियावनो मागो दमासिनि हामलायनायखौ फिन खेबसे जासिबावबाय दा जों दहायबो एसे नोंथांमोननि सिगाङाव फोसावखादोंमोन जिहेथु जोङो माखासे गुदि खोथाखौ बुजिजोबनो हाया मिथिजोबनो हाया अब्लाबो जिहेतु गोदो गोदायनिफ्राय आबौ आबैमोनानो फालिबाय थानायलाय गोदोसोना थानाय हाबाफारिखौ फोरबोखौ जों बोखांफिननो नाजादों बेवहाय जोङो दहाय आलासि लिंहरनानै गोबां खोथा मिथिनो मोनबाय आरो बे बिबुंथि लागिरिनिफ्राय मिथिनानै जोङो दिनै जिहेतु जोंनि सावनाया 12टानि बारनो मोना होननानै बुंनायलाय जोङो 11:03 जों सावनो हानाय जाबाय लोगोसेयैनो नैबे न'साखौ जितु सावनायनि खोथा बुंदों बेवहाय नेम बायदियै बेलागुर सावखालि जों जितु सावो बे सावनायनि सिगां जोङो लावखार गथ'फोरा जितु जिरायनानै बोथिसे ओंखाम जायो लावखार ओंखाम बे जानाय सालिखौबो बेलागुरजों लोगोसे जिहेतु स्रां सावफायो बे नेमखौनो दिनै जों फालिनाय बायदि नुनो मोन्दों आरो आसा खालामो दिनैनि बे बेलागुर सावनायजों लोगोसे जिबायदि जोङो फिसा जितु खालामदोंब्लाबो नेक्स्टआव जोङो बोसोनगिरि जितु मेलाव बिबुंथि लागिरिफोरा बोसोन होलांनाय बायदि जोङो फैगोन बोसोरनिफ्राय जोङो देरसिन खालामनो हाबावगोनखौ आसा फारिदों आरो जोङो दासो एसे सोलोंदों जाहाथे फैगोन बोसोरनिफ्राय जों साबसिनखौ बोसोनगिरि मेलेमजिबि बिथांमोननिफ्राय मिथिनानै जोङो फालिनो हागोन बेखौ जोङो मिजिंथिबाय जोबनायाव गोजाम बोसोरनि दुखु दाहा जितु दंमोन बियो नैबे जोंनि गोथार बेलागुरजों खामफानानै जाहाथे फैगोन मागो दमासिनि 1 तारिखनिफ्राय जोंनि हारिनि बर' हारिनि गासैबो न'खराव लोगोसे आसामावनो सारा आसामावनो बर' हारिनि जौगानायजों लोगोसे सुख गोजोन फैगोनखौ हामलायनाय थाबाय
गोजोननाय थाबाय बे समाव बायदि हाबाफारिया जाफुंना थांबाय दा दिनैनिफ्राय गाबोननिफ्राय नोंथांमोना आफादारि खामानिफोरखौ माबायदि आगबारायलांनो सानदों माबायदि मावलांनो थाखाय जा जि खाब्राखौ बेखौ बुंबानो जागोन जागोन दा आफादारि खामानि माबायदि सानदों नोङो रायजोनि थाखाय खामानि मावनो बेफोरखौ बे समाव जोङो बे हाबाफारियावनो बिथांमोनानो दैदेनदोंमोन सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफाद दा बिनिनो नेहाथारि बिथांनिफ्राय मिथिनो बिथांमोना बे गोदान बोसोर मागो फोरबो मागो बोथोरखौ लानानै बिथांमोना गोबां नेमखान्थि दिनैनि गेजेरजों रायजो राजाफोरनो फोरमायबाय जोंबो मिथिबाय बिथांमोनाबो मिथिना लाबाय दा बे गियानखौ लानानै बिथांमोना फैबाय थानाय समाव रायजोनि थाखाय समाज मोजांनि थाखाय माबायदि खामानि मावनो जानजि खाफ्रादों बिनि सायाव एसे फोरमायनो थाखाय खावलायबाय दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव फुंनिफ्राय लानानै जोंनि गोरों गोराफोरा दोरोङारिफोरा जोंनि नेम निथि आसार खान्थिफोरखौ दिन्थिलांबाय जोङो माखासे मिन्थियै माबाफोरखौ जोङो सोलोंनानै लाबाय नेम निथिफोरखौ आरो जाहाथे जोंनि फैगौ उन जोलैफोरा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जोंनि बे दोरोङारि जायफोरा गोरों गोरा बेफोरो दिन्थिलांनाय आसार खान्थिफोरखौ उनहालागै सालायलाङो मानिनानै जोंनि हारिमुखौ जाहाथे फोथांनानै लाखियो बेनि थाखाय आं बयनिसिमबो खावलायनाय थाबाय आरो जोङो जोंनि सानजा सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो जिहेथु जोङो दिनैसिम माखासे आन्दलन खालामबोनानै जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जि बयनिख्रुइ गिदिरसिन मोनसे जोंनि थांखि BKWसिम बे जाफुंनानै थांबाय अब्लाबो फुल प्रेजेन्ट जायाखै दाबो बे हयथ' आसाम गभर्नमेन्टजों सावरायगासिनो दं साननैसोनि उनावनो जाफुंगोन बेयो बेनि उनावहाय जोंनि मेइन खामानि मावनो गोनां जोंनि आफादनिया जाहैबाय माखासे जोंनि समाजफोरखौ जोङो फोसाबनो गोनां माखासे हाबाफारि थाबाय बेखौ जोङो समाज फोसाबनाय हाबाफारिखौ जोङो उन बोथोरफोराव लालांबाय थासिगोन जिहेथु जोंना माखासे आन्दलन माबा माबि खामानि बेफोरो जोंनाव फ्राय गैलानो हमनानै लादों जोङो मात्र गासै जोंनि जिमान संगठन दं समाज फोसाबनाय सोलोंथाइ बेलायाव बा जिखुनु सामाजिक बेलायाव जों बेखौ समाजखौ फोसाबनायनि बेलायावसो जोङो बयबो संगठनफोरा गोसो होनांसिगौ आरो जोंबो सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो बेखौ समाज फोसाबनायनि लामायाव जों एबार आखाइ होसिगोन आरो जों नाजासिगोन होननानै आङो रायजोनि सिगाङाव फोरमायनाय जाबाय गोजोननाय थाबाय बे समाव बिथाङा फोरमायबाय सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि नेहाथारि बिथांमोना दा दिनै जिहेतु हारिनि माखासे हारिमु नेमखान्थिफोरखौ दिनैनि मागो फोरबोनि गेजेरजों बिथांमोना फोरमायबाय रायजोनि गेजेराव आरो बे फैबाय थानाय समाव बिथांमोना बेबायदिनो रायजोनि अभाब अभिजुग माखासे नांबावगौ गोनांथि गोनां खामानिफोरखौ मावनो थाखाय जानजि खाफ्रादों बे दिनैनि बे बेलागुर सावनाय बेनि गेजेरजों जोंनो बे बिजोंनि गेजेरजोंबो फोरमायबाय बिथांमोना थारैनो बे समाव बेलागुर सावनाय बे हाबाफारिफ्रा बिथांमोना जाफुंबाय बे समाव प्राइम 24 हेडलाइन्सआ बे दिनैनि साननै सानथामनिफ्राय लानानै बेलागुर सावनाय फोरबोनि सायाव जोङो नोंथांमोननो फोरमायबोगासिनो आरो दिनै जोबथा सानाव दिनै बे बेलागुर सावनाय बे बेलागुर सावबाय माखासे बेयाव नारानि न' लुदोंमोन बे नारानि न'फोरखौबो बिथांमोना सावजोब्बाय बेयाव जेसेबां सावनो गोनां बा बे लावखार ओंखाम जानायाव गोनांथि जाय न'फोर दंमोन बेफोरखौ बिथांमोना बे समाव अरजों सावबाय आरो बेनो फोरमायबाय बिथांमोना दिनैनिफ्राय गोजामा थांबाय गोदानाव आगान सुरसिगोन बिनि बिथांमोननि माखासे फोरमायथिनाय थारैनो बे समाव प्राइम 24 हेडलाइन्सआ बे दिनैनि बे बेलागुर सावनायनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायनाय बे हाबाफारिखौ जों बेखिनियाव फोजोबनो सानबाय थारैनो जों बानजाय आफादनि बिथां जोबथि जोङो बाथ्रा मिथिगोन थारैनो बिथांमोना बानजायदोंमोन दिनै बे समाव बिथांमोना बे हाबाफारिफोरखौ
मोनफा मोनफा मावफुंनानै दिनै गोदान बोसोर मागो बोथोरनि गेजेरजों बिथाङा फैबाय थानाय समफोरखौ मा सिमां दं मा थांखि दं समाजनि थाखाय बिथांनिफ्राय जों एसे मिथिना लानि। बे बेलागुर सावनाय फोरबोनि गेजेरजों आं बेखौनो रायजो राजानिसिम आं मोनसे मेसेज होनो सानो जोंनि जि नैबे थांनाय बोसोराव जिबायदियै जोंनि जिउआ दुखु खस्थ'जों जारलाजों जानानै थांबाय सहायलांनांबाय जाहाथे जोङो फैगौ गोदान बोसोराव गाबोननिफ्राय जे जोंनि मावनो लानाय थांखि जों गोसोआव जि हास्थायदों गावनि आरो जाथिनि हारिनि जाहाथे मावनो लानाय थांखिफोरा मोनफ्रोमबो आखरे आखरे जाफुंलाङो आं बेखौ फैगौ जोंनि जे गोदान बोसोरखौ आङो हास्थायबाय जोंनि साननायफोरा गासिबो जाफुंलाङो जोंनि जि गिज्रा साननाय गाज्रि साननाय जोङो जि मावबोफ्लांबाय बेफोरो नैबे बेलागुर सावनायजोंनो अरदों जि मोनसेबो बुस्थुआनो जेरै रोंजिनानै थानो हाया गासिबो खामफालांजोबो बेफोरबायदिनो खामफालांजोबथोंसै होननानै आङो सानबाय जोङो फैगौ दिनाव गाबोननिफ्राय जोंनि साननायफोरा जेब्लायबो मोजाङै जे साननाय बायदि सोलिलांनो हायो आं बेखौनो गासै रायजो राजानिसिम बानजाय आफादनि आफादगिरि जानानै बयनिसिमबो आं बोर सारस्रि हरनाय जाबाय एसेनोसै। गोजोननाय थाबाय बे समाव जोङो प्राइम 24 हेडलाइन्स बाय बिदा लाबाय गोजोन्थों।